खुलुमबाय एडुकेस बड'लेण्ड चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय सोंनाय फिननाय आयदा फंबाय बिनानावमोन दिनै फिन नोंथांमोननि सेराव लानानै फैफिनदों सोंनाय फिननाय आयदा बे सोंनाय फिननाय आयदायाव दिनै मोन 20 सोंथिफोरनि फिननायखौ होनो नाजागोन बेबायदिब्ला जागायनोसै दिनैनि सोंनाय फिननाय आयदाखौ गिबि सोंथि बर'नि गिबि सल'माया मा बर'नि गिबि सल'माया जादों जुजाइनि अर बेखौ लिरदोंमोन चित्तरन्जन मोसाहारिया नैथि सोंथि रुपकुवर बिमुंखौ सोर गेदेमा सुबुंनो होदोंमोन जों मिथिगौ आसामनि गेदेमा सुबुं रुपकुवर ज्योतिप्रसाद आगरवाला बिथांनो बे रुपकुवर बिमुंखौ होनाय जायो थामथि सोंथि भारतआ दासिम खनबेसे आईसीसी क्रिकेट वर्ल्ड काप देरहासारनो हादों जों बयबो मिथिगौ भारतआ दासिम खेबनै आईसीसी क्रिकेट वर्ल्ड काप देरहासारनो हादों ब्रैथि सोंथि अल इंडिया रेडियो गुवाहाटीखौ एबा अल इंडिया रेडियो गुवाहाटी मिरुखौ माब्ला गायसनदोंमोन जों मिथिगौ 1948 मायथाइयावनो अल इंडिया रेडियो गुवाहाटीखौ गायसनदोंमोन बाथि सोंथि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मा बियाबनिफ्राय फारियै बिसायख' जाबोबाय थादों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जालुकबारि बियाबनिफ्राय बिसायख' जाबोबाय थादों दथि सोंथि जीएसटी आरो भेटनि आबुं मुङा मा जीएसटीनि आबुं मुङा जादों गुड्स एन्ड सार्भिस टेक्स आरो भेटनि मुङा जादों भेलु एडेड टेक्स स्निथि सोंथि असमिया प्रतिदिन रादाब बिलाइनि सुजुगिरिया सोर बा आथिखालनि असमिया प्रतिदिन रादाब बिलाइनि सुजुगिरिया सोर बिथाङानो जाहैबाय जयन्त बर'आनो जादों असमिया प्रतिदिन रादाब बिलाइनि सुजुगिरि दाइनथि सोंथि रायमना हादोरारि पार्कआ मा जिल्लायाव दं रायमना हादोरारि पार्कआ क'क्राझार जिल्लायाव दं गुथि सोंथि आसामनि मन्त्रि आफादनि गिबिसिन बर' मन्त्रिया सोरमोन आसाम मन्त्रि आफादनि गिबिसिन बर' मन्त्रिया जादों रुपनाथ ब्रह्म जिथि सोंथि बड'लेण्ड ओनसोलाव थानाय मोनसेल' थाव सोदांग्रानि मुङा मा बड'लेण्ड ओनसोलाव थानाय मोनसेल' थाव सोदांग्रानि मुङा जादों BRPL बङाइगाव रिफाइनारि पेट्रकेमिकेल लिमिटेड जिसेथि सोंथि ONGCनि आबुं मुङा मा ONGCनि आबुं मुङा जादों अइल एन्ड नेचारेल गेस कर्परेसन जिनैथि सोंथि गुवाहाटीनि गिबिसिन सिनेमा हला मा गुवाहाटीनि गिबिसिन सिनेमा हलानो जादों कामरुप सिनेमा कम्पानि जिथामथि सोंथि बान थियेटारा बबेहाय दं बान थियेटारा तेजपुराव दं जिब्रैथि सोंथि आकबरा बेसेबां बैसोआव मुगल बादशाह जादोंमोन एबा मुगल खुंथायनि राजा जादोंमोन आकबरा 13 बोसोर बैसोआवनो मुगल बादशाह एबा राजा जादोंमोन जिबाथि सोंथि सिम कार्डनि आबुं मुङा मा सिम कार्डनि आबुं मुङानो जादों साबस्क्राइबार आइडेन्टिटि मडुल जिद'थि सोंथि नैथि बांसिन मा रावखौ भारताव रायज्लायो नैथि बांसिन भारताव रायज्लायनाय रावानो जादों बांला राव जिस्निथि सोंथि
दि आसाम ट्रिब्युन इंराजि रादाब बिलाइनि आथिखाल गाहाय सुजुगिरिया सोर? दि आसाम ट्रिब्युन इंराजि रादाब बिलाइनि आथिखालनि सुजुगिरिया जादों प्रफुल्ल गबिन्द बरुवा। 18थि सोंथि भारतनि मा हादोरसायाव सान ओंखारजेनो? जों मिथिगौ भारतनि अरुणाचल प्रदेश हादोरसायाव गिबियै साना ओंखारजेनो। 19थि सोंथि असमिया फान्जामुथि एबा केलेन्डारनि जोबथा दाना मा? असमिया फान्जामुथि एबा केलेन्डारनि जोबथा दाना जादों चैत्र दान। 20 सोंथि एबा जोबथारनाय सोंथि आहमनि गिबि राजाया सोरमोन? आहमनि गिबि राजाया जादों सावलुं सुकाफा। गोजोन्थों।